Dialog as welcome to a new blog. Daimane yang dapur kabar dalam kesekan itu hijumnya siar mana. Mata kalau mau nak kalau dapur ada lesar guru mabu biar jabai. Kayaknya hai sih kan itu. Nih sandung mana blam jeng dong. Apa yang dong ada rumah warki. Rumah sudah dong. Terus sampai tadi ni ada. Mana hebat ada dah nih jaga Sinjan sih ada. Doa berdua ni. Boleh ke deh? Kalau boleh ke mana tension nak korek ni? एकदम हेन्डसम बना सोआली नुसुवाखै बनाबि सोआली नुसुवाखै बना तो गाइस फाइनल माने खाना सिंखानानै आं डाइरेक्ट नै पार्कआव मोनफैबाय आरो क्रकडाइल लायनो क्रकडाइल ओमफ्राय मामोनलाय टाइगार लोगोआ लेंहरबाय दं दा जोंखौ ना बिथिं क्रकडाइल टाइगार बिथिं दं नागिरनाय आरोखि जायगाया बरिया दाना यस टाइगार थाथावथाव नुखायो दा क्रकडाइला दैयाव थाग्रा ना बोरियाव बोरिनिसो जेनेबा आरो जायगाया बिदि आरो दै ओमफ्राय नै माबा बे पार्कनि नामा जाहैबाय बेयो आरोखि बेयाव नायनो हागोन बेयाव आइ लाभ पदमनि पार्कनि नामा जाहैबाय पदमनि आरो पदमनि पार्क बेयाव आरो ओमफ्राय नै जोंना गुमैया होखावदों गेलेनाया दे गुमै मोजाङै वाव हाथ मोजाङै गेले गोसोलाय दं नोंहा गैया सम दे आंनानो गोसोनाय गैयिफोरा बिदिनो इन्जय खालामनांगौनो मिथिबाय ओइ ना गोसोनाय दं नामा जिराय गोसोनाय गैयिफोरखौ बिदिनो आरो जोङो मिथिबाय जों गेलेयो गुमै उन्दैनि समाव रां खाराखै आरो नङा होमबा आरो बे खारनायबो नंखाया खारखाया जोंखौ माने टाइगार क्रकडाइल दं होननानै लेंहरग्राया नै बेनो आरो गावहा गेलेबाय दं माने क्रकडाइला बेनो टाइगारा बेनो नोंना ओइ फाग्ला लेट खालामबायना नोंसोरो बेफोरसो इन्जय दा लाइफआव टाइगार नायनो लेंहरलायदों जोंखौ मोजां मानसि नङा टाइगार क्रकडाइल नायनो बेनो जाबाय टाइगार आरो क्रकडाइला नोंसोरबो बिदि गेलेनांगौ जों बायदि सिंगल मानसिया बिदिनो गेलेबाय थानो गोनां जायो उपाय गैया ओइ नोंसा गोसोनाय गैमारा दा नोंसिना वान गुमै एसे नारफैलाय गुमै नारगोनांगौ गुमै दे गुमैया गासिबो गुमै नोंसोरबो होनो हागोन दे गुमै मा एसे बुरजा वाव एसे मोजाङै नार ज' नाङाल' दा इसोर जै ज'बाथाय आं गोजौआव मोनहैखाबाय गुमै ओमफ्राय बिदि आरो ग्रिन एभरिवेयर ग्रिनेरि ग्रीन एरिया पदमनि NLP गुमैया बै दागाव गाखोनो होनोमोन बैयाव हांसोआव गाखोनो नामा लांगार लांथाब गोलैबा बोरैबा सोरनिसो लागोन नों लागोन क्रकडाइल नायनो नोंनि दायखौ आङो बावनो हाला बेखौ नोंसोर लेट जाबाय फैनाया क्रकडाइल आरो टाइगारखौ माबायाव बोरमायाव कनभार्ट खालामनाय जाबाय अयनाय जादों बिदि खालामनाङा लोगोआ गैयाबा गैया नङा होमबा ओमफ्राय जाहाजाबो दं जाहाजा टाइटानिक मालानिफ्राय दिहुनबोखो बेखौ माला दिहुनलायखो बेखौ टाइटानिक गोदो खानायखौ बै गोदोनाया नैबाव जाखांफैदों आरोखि माने जेनेबा आरो नोंथांमोना नुवाखैबा देखायलांगोन बिथाङा स' नायलांबाय थादो टाइटानिक गोदोनाया माने बेयाव गोजाव फैबाय जाहैदों माने जाखांफैदों आरो कानेक्सन दंलायो कानेक्सन दङ नै टाइटानिकआ बेनो आरोखि गंनै वाव
बे डेमेज थांनाय इयो गिरो गाखोनोसै औ थुदो एसे सोंदो फुरा बेथु एजोराव 10 थाखा मा खालामो टाइटानिकआ बिदि लाग्रा जाबाय लाखायो माने कापोल बाल' कापोल बाल' बुरि बालाय बोरै जानो बिदिया जायो दे साट जादों देला आया वेदा ओइ ओरै गिदिं देला steering गुमै प्लिज बोरै जाखो खुन्थायसिगोनलै ओइ ओरै बै नों ओरै फैदो दुखना होगा तो अगा गोदान अबस्था माने गोदान अबस्था आरो टाइटानिक माने गोजाव खानायानो आरो गोदोफिनां अबस्थायाव जोंबो आथि मोजां गुमैया माने वाव असम ड्राइभारा बारा थिग नङा मोनजायाखै हगार एसे गानायनि आं हगारलाय गानायनि आंना ओरैसो जासिगोनलै माने गुमै बरि मोनदं नाइस मोजाङानो मोनदों नाइस जाना बेनो बेस्ट लाइफ ना सिख्ला नांगौ ना मा नांगौ लोगोफोरजों बिदिया इन्जयानो बेस्ट ना मा होनो नंगौ दा गुमै अके आइ एम राइट अलवेज because you wearing red shirt What the hell is doing man? Accident जासिगोन आरे back reverse मारो क्या निकल गया प्रभु ये क्या हुआ ये स्टीयरिंग भी निकल गया आथिङाथ' नुदों माखुम दादा बेजोंसो नैबे गेजेरजों दे गादो गा आं सिगांथिं नायनो माने क्लियार जागोन ना जायाखै लामाया क्रेश जानोबा हनै बोरैबा एसे ओरै एसे दा एसे जाबाय नट दं अके नै आयु बरिया keep going दा एसे पारफेक्टआव फैबाय ड्राइभारा जोंना पाइलट आरो ड्राइभार मा गाज्रि जागोन पाइलट आरो पारफेक्ट सेल्फि इज गोइं अन सासे इउनिक सेल्फि ओइनो वाटारफल दावखोनाय वाटारफल इयो पेरिसनि ओरै टान गिदिं तो गाइस जोंनाव क्रिस सासे फैलायबाय नै रायहरदों नै रायदों अ रायदों होनबा गिनानै ओंखारबावलायो ओइ नाय सोर रायदों आं ड्राइभार ए तु जात मावनाङालै स' जोङो माने जानाय मोनथाराखै आरो मानो होनबा 10 थाखा गाहाम होनानै जानो मोनाखैना जानाय मोनाखै अहायाखै र' ए प्रभु ये क्या हुआ स्टीयरिंग को काम ही नहीं दे रहा है आरो जों क्रक'डाइल टाइगार नागिरनो फैनाया जों थारैनो नुमारसिगोन नैथिं दं आरो बै न'आव आरो बेयाव क्रक'डाइलबो दं टाइगारबो दङ बैनो आरो दे आरो जोंहा पाइलटनि गोनांथि गैया जोंहा गाग्रा दंखायो नै सानैजों बायनानै लाबोखादों इसोरखौ बिन्दा आंहाथ' बिन्दा थाबाय दा गानाबो मानाबो मानोना जों सानैया गादों मानोना फैसाखौ जों पे खालामा बिसोर सानैया खालामो नेभार मा जाखो मा गिदिंला बबेबा मोनसे उखुन्दै ओंखारलायथारदों जोंना अयनाय जाबाय नै एकदम बेन्दों बेनला लाबोजोब्बाय ड्राइभारानो जोंसिबा खारा स्टारिंआ फिदिंदो स्टारिंआ
फैफिनबाय आरो बिरादनो खस्थ'नि गेजेरजोंबाबो जों सलायनांगौ जादों दा फैसाखौ जोंथ' होखाया नै बिसोरनो आरो होग्राफ्रा स्टियारिंबो हमनांगौ गानांगौबालाय बोरै जानो सेन्देल टेन्देल खुलिना गादों आङो एफा खस्थ' फैसाखौ नोंसोर होगोन होननानै ओइ सिगाङाव नाय मोनसेयाथ' माथो ब्लकसो लामाया थ' गाइस फैयै फैयै बोरियाव मोनहैहां अबस्थायाव दं आरो नै मेंजोबखाबाय माने गोलोमखाजोब्बाय होनदों नामा उफाय गैला बिदि गोलोमदैयानो गफेरामोन बोरै मोनदों आसोलफोर आथिङा बोरै मोनदों ओइ आथिङा बोरै मोनदों दा एक्सारसाइस ना स' जोङो बिदिनो एक्सारसाइस खालामनो सानबाय थाबाय माने जों फैनोसै जिम टिम थांखानांगौबा जों बेयावनो फैगोन आरो ना मा होनो पैसा ओइ फैसाया पैसा दिले निकालो पैसा निकालो थ' इथिं थांसै बेरायनांगौ टिकेटआ दाबो जोंना मिलायाखैनो ना टिकेटआ देखायलाय माबायदिमोन नोंनालाय नोंथ' टिकेट गैयालासिनो हाबथारदों आङो माने क्रक'डाइल देखायग्रा नालाय नों क्रक'डाइलजों टाइगार देखायग्रा नालाय आं माने बेखौ एक्सप्लर खालामना होयो आरो बेनो आरोना 80,000नि थ' गाइस आं माने दा गोदोनि पस्टफोरखौ देखायनि आरो बोरै बोरै थायोमोन गोदोनि पस्टफोरा बिबारफोराव बोरै बोरै थायो पस्टआ गुमाय ओरैबो ओइ था हान्थुखौनाय ओरै आरो गोदोनि पस्टआ मोनसे ओरैजाय आरोखि बे मोनसे पस्ट ओमफ्राय आरो मोनसेया बोरै मोनलाय बोरै बोरै थायोमोनलाय बे मोनसे पस्ट गोदोनि आरो इयो गोदोनि स्टाइल पस्ट ओमफ्राय आरो मोनसेया ओरै जालायगोन आरोखि गोदोनि पस्ट इफोरो मिथिबाय थ' जोङो एसे माने गोदोनि खोथाफोरखौ एसे गोसोखांदों आरोखि बिदि लायोमोन आरो पस्टफोरखौ आरो दंफांफोराव थायोबाबो ओरैमोन आरोखि ओरैलायमोन आरो दा बिथाङा एसे बांसिन मोजांसिन रोंसिनोमोन बियो प्लिज खेबसेल' देखायलाय एसे दा मडार्नखौ देखायदो होनबालाय नों गोजामखौ मडार्नखौ आरोखि औ मडार्नफोरखौ दा जेरै जों फट' खेबजायोबा ओरै थायो आरोखि मानसिफ्रा ओरैलाय आरो आगान मोनसे बे मोनसे आरो ओमफ्राय सोरबा एकदमबारे ओरै थास्लायथारगोन आरो ओरैनो दा निउ मडार्न निउ मडार्ननि आरो जोंनि बे इयं जेनेरेसन बिदि थायो आरोखि ओमफ्राय माखासेना सोरबा ओरै थालायलायगोन आरोखि बे 2014-15 नि बिदिनि समनिनो स्पाइडारमेन नङा स्पाइडारमन होनो बिदिखौ दा साप्रिनि बुंनो थाङोबा ओरै माबा ओरैनो बोरैबा ओरैनो बिदि आरोखि साप्रिफोरनिया अयनाय जादों साप्रिनि बेफोरबो मोनसे पस्ट आरो नै जिरायबायानोसै सासेया बिथाङा माने बिदि पस्टखौ बिराद लुगैनाय दं आरो माने इयो जिराय गोदोनि अल इज गोल्ड सिख्लाफोरना नै ओरैसो जायो नोंबो माबा मोनसे बुंहैदो माबायदि खोन्थायलाय स' गाइस जों थांबाय थादोंसै मानो होनबा जोङो बाबाय मेंबाय गरमबाय हाला आरोखि गोलोमलायथारबायबो ना थांसै हाला ना बेरायनो हाला जाबाय स' जों थांबाय थादोंनि आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव स' see you in next vlog टाटा बाय बाय